Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैदों Gr.III लेभेलाव दा बबेनिफ्राय फैदों सोर एप्लाइ खालामनो हागोन बेसेबां क्राइटेरिया फरायनो नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। स' बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो नोंथांमोननि 6 मेआव फाइनाल रिजाल्ट आसाम पुलिस आसाम फरेस्ट एन्ड बेनिफ्राय एक्साइजनि जेल वार्डारनि एन्ड बेनिफ्राय DHS DME आरो लोगोसे एडिआरनि नोंथांमोननि 26,000 नि खाथियाव भेकेन्सिस फाइनाल रिजाल्टखौहाय नोंथांमोना 6 मेआव मोनगोन आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ नोंथांमोना 10 मेनि गेजेराव मोननायनि चान्सेसा दङ। बेनो जाबाय नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौ खनसेनो जमा रानगोन। एन्ड बेनिफ्राय आपकामिं आसाम पुलिस फैगोन ना फैया गोबां कमेन्ट्स दा नोंथांमोननि AV UB कनस्टेबल एबा SIआ आपकामिंआव फैगोन नाथाय नोंथांमोना नेनांसिगोन आरो बे रानिंआ नोंथांमोना 2024 आव जानुवारिनिफ्राय लानानै मार्चनि गेजेराव जानायनि चान्सआ थागोन। स' बिदिब्ला दानिया फैदो बे भेकेन्सिया बबेनिफ्राय आरो सोर इलिजिबल जागोन जों बेखौ नायगोन। स' बेखायनो नोंथांमोना फैनांगोन धुब्रि डिस्ट्रिक्टनि अफिसियेल वेबसाइटआव आरो बे DC अफिसनिफ्राय फैदों आरो बे जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै फैदों माबादि पस्टआ फैदों आरो सोर खालामनो हागोन आरो माबादि टाइपनि पेआव क्वालिफिकेसन नांगौ। दा बे पस्टआ गासै 17 दङ आरो नोंथांमोना स्केल फी मोनगोन 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड फी थागोन 6,200 पर मान्थ मोनगोन आरो बे पस्टआ Gr.III आरो बे पस्टनि नामा जाबाय लर्ड मण्डल। स' नोंथांमोना लर्ड मण्डलाव एप्लाइ खालामनो हागोन Gr.III हिसाबै आरो बेयाव ST फीआ गावनि खथा दंखायो। स' बेखायनो ST फीआ दानागार जाहाथे बेखौहाय लायो पस्टखौहाय। दा बिदिब्ला ST फीआव साब्रै दङ OBC फोरा 10 दङ एन्ड बेनिफ्राय STH आवहाय 3 दङ गासै लानानै 17 पस्टआ दङ। दा बेयाव रिजार्भेसन दंखायो बेखायनो जोंनि बर'फोरा जाहाथे बेखौहाय नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामो आरो नोंथांमोना साख्रिखौ लानो हायो। दा बैसोआ 18 इयार्स मिनिमाम आरो लोगोसे मेक्सिमाम जेनेरेलाव 40 इयार्स नाथाय जोंनि STआ 5 इयार्स बारा मोनोब्ला स' नोंथांमोना मोजां बे जाबाय 45 इयार्ससिम। एन्ड दा मण्डल साख्रियाव साख्रि मावनोबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जायो एबा डिप्ल'मा नांगौ जायो। दा मण्डल साख्रि मावनो गोसो दङबा नोंथाङा 10 पास खालामथारनांगौ जायो बेनिफ्राय 6 मान्थ्स R.CCC मोनसे ट्रेनिं सार्टिफिकेट लानांगौ जायो बा डिप्ल'मा लानांगौ जायो आरो बेखौ बबेयाव लाहैयो होनोब्ला गुवाहाटियाव दङ बे सेन्टारा दाकिनगाव गुवाहाटियावहाय दङ। बेयाव थांनानै नोंथांमोना डिप्ल'मा लानांगौ अनलि 6 मान्थ्स लानांगौ डाइरेक्ट नोंथाङा मण्डल साख्रिनि केपासिटि लानो हायो बा नोंथांमोनाहाय चान्सखौ लानो हायो। लोगोसे 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना थानाय जानांगोन आरो इंलिश आरो एसामिस रोंनाय जानांगोन। दा बे नोंथांमोना ट्रेनिंखौ जाहाथे दाकिनगाव गुवाहाटियाव लाहैयो आपकामिंआव जुदि खालामनो गोसो दङबा मण्डल साख्रियावहाय बेखौ नांथारगोन जुदि बे गैयाब्ला नोंथांमोना हानाय नङा। एन्ड बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोबा थ' नोंथांमोना मेलसो खालामनांगौनो बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै नोंथांमोना मेलाव हरनांगोन बेनो जाबाय मेल दंखायो बेयाव आरो बिनि लास्ट डेट 25 एप्रिलसिम थागोन। गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै बा खालामाबाबो जागोन जास्ट स्केन खालामनानै स' नोंथांमोना गांथाम फट' कपिस हरनांगोन बेनिफ्राय लोगोसे मेलाव नोंथांमोना एटाच खालामना हरनांगौ आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौबो हरनांगोन कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन बेनिफ्राय मेल खालामनानै हरनांगोन। इजि प्रसेस जोबोर इजि बियो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय सर्टलिस्ट खालामगोन जायफ्रा सर्टलिस्ट जायो एग्जाम होनो मोनगोन रिटेन टेस्ट होनो मोनगोन आरो बेनि एडमिटखौ अफिसियेल वेबसाइटआव मोनगोन आरो जेब्ला होयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। स' बेनिफ्राय एग्जाम थ' पेपार 1 एबा पेपार 2 बेबादि टाइमनि स' बेखायनो एग्जामाव नोंथांमोना 100 एन्ड नोंथांमोननि प्रेक्टिकेलाव 50 मार्क्सनि जागोन बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो। स' बेनोमोन लोगोफोर मण्डल साख्रिनि बिग आपडेट आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।